खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै 28 दिसेम्बर 2025 रबिबार बाराय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो हागोन दि नोंथांमोननि सानसेनि फानजामुथिया बोरै बारलांगोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो दिनैनि भिडिअखौ नायना गोसोखौ गोजोननाय मोनगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसेनो भिडिअखौबो शेयार खालामलायनो दाबाव। फै बिदिब्ला बै मोनजिनै राशिफोरनि सोमोन्दै मिथिना लानि। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बायदियै दिनैनि साना मोजाङै बारलांगोन। नोंथाङा गोब्राब नाजाथाबनानै खामानिखौ आबुं महर होनो हागोन, जायनि थाखाय गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। आखायाव फैनाय खामानिफोरखौ सिरिबाङै मावफुंनो हागोन। जेरैबो बिथिङाव लाब मोननो हागोन। थासारिया गोरायै थागोन। खायसेफोरा नोंथांजों गोरोबनानै थानो हास्थायगोन। सावस्रि बिथिङाव गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां थानाया मोजां। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 9। खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो गोथां। वृषभ राशि। राशि बायदियै वृषभ राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। रांजों सोमोन्दो थानाय गोबां जेंनाफ्रा जोबस्रांनो हागौ। सरकारि कर्मचारिफोरनि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। नखराव रंजा बाजायै बारलांगोन। नोंथाङा सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। जानाय लोंनाय फारसे नोजोर लाखिनाया मोजां। फालांगियारि बिथिङाव लाब खालामनो हागोन। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 1। खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो मै गाब। मिथुन राशि। राशि बायदियै दिनैनि सानाव नोंथांमोना लाब खालामनो हागोन। खस्थ' खालामनायनि गोदै फिथाइखौ मोननो हागोन। गावखौ सांग्राङै लाखिनो नाजागोन। बबेबा खामानियाव आंगोफोरनि हेफाजाब मोनगोन। जिउनि लोगोजों बहाबा बेरायहैग्लांनो हागौ, जायजों नोंथांमोननि गेजेराव अनलायनाया गोरा जागोन। फालांगियारि बिथिङाव मोजां सान। थासारिया गोरायैनो थागोन। खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 4। खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गोमो। कर्कट राशि। राशि बायदियै दिनैनि साना मोजाङै बारलांगोन। खामानिया बांनो हागौ। बे बिथिङाव धैर्य लाखिना खामानि मावलांनाया गोनांथि। खामानि मावगिरि लोगोफोरनि हेफाजाबजों खामानिखौ आबुं महर होनो हागोन। बांद्राय रागा जोंनायनिफ्राय गावखौ सांग्रां होनाया मोजां। नखर संसारा सुखुयै बारलांगोन। नखराव धोरोमारि खान्थिफोर मावफुंजानो हागौ। गोजाम खोथा बाथ्राखौ लानानै सोमजायलायनो गोनां जानो हागौ। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 8। खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो फान्थाव गाब। सिंह राशि। राशि बायदियै सिंह राशिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। मददनि थाखाय हांख्रायफैनाय सुबुंफोरनो हेफाजाब होगोन। खामानि फारसे गावखौ सांग्रांथि होनाया गोनांथि। प्राइभेट जबनि थाखाय नाजाथाबनाय बिथिङाव जाफुंसारनो हागौ। गोनांथि खामानिफ्राव सावरायलायनो खाबु मोनगोन। गुबुननो जेसेबां सन्मान होगोन एसेबांनो मान मोनफिनगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। जिउनि लोगोजों सम हगारहरनो खाबु मोनगोन। खरसाया बांनो हागौ। बे बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो 6। खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां आरो गोजा। कन्या राशि। राशि बायदियै दिनैनि साना कन्या राशिफोरनि थाखाय मेहेर गोनां जानानै फैगोन। गोनांथि खामानिफ्रा आंगोफोरनि हेफाजाबजों मावफुंजानो हागौ। सावरायलायनाय मेलफोराव बाहागो लानो हागोन। दिनैनि सानाव कन्या राशिफोरनि सुबुंफोरा गुबुन जायगायाव लांलाय लाबोलाय फालांगि खालामोब्ला जाफुंसार जानो हागोन। नखरफोरनि मदद मोनगोन। दिनै नोंथांमोना गोदान बाथ्रा सोलोंनो मोनगोन। खस्थ'नि गोदै फिथाइ थायहोनो हागोन। नखराव मोजां खौरां मोननो हागौ। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 9। खाफाल गोनां गाबा जादों निला आरो खमला गाब। तुला राशि। राशि बायदियै तुला राशिफोरा दिनैनि सानाव गोसोखौ दिदोमै लाखिगोन।
थासारिया मेहेरगोनां जाना फैगोन। गोनांथि खामानिफोरखौ आबुं महर होनो थाखाय जिउनि लोगोनि आबुं हेफाजाब मोननो हागोन, जायजों गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। नंखाय बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां सान। गोबावनिफ्राय नाजाथाबनाय खामानिफ्रा आबुं महर मोनगोन। सावस्रिया सोलायनाय फैगोन। गोजाम लोगोफोरजों लोगो मोनलायनो हागौ। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6। खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो गुफुर। वृश्चिक राशि। राशि बायदियै दिनैनि साना रंजा खुसियै बारलांगोन। खायसे धोरोम सिबिसालियाव नुजाथिहैनो हागौ। दिनैनि सानाव गासै खामानिखौ धैर्य लाखिना सानै हयै मावफुंनाया मोजां, जायजों नोंथांमोना देरहासारनाय मोननो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। खामानि थिलियाव बाख्नायजानाय मोननो हागोन। फिसा फिसौ मुवा बेसादनिफ्राय गोसोखौ रंजा खुसियै लाखिनो हागोन। थासारिया दिदोमै थागोन। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6। खाफाल गोनां गाबा जादों गलाब। धनु राशि। राशि बायदियै दिनैनि साना मोजाङै बारलांगोन। फालांगियारि बिथिङाव लाब खालामनो हागोन। नोंथांमोना दिनैनि सानाव गोनांथि खामानि फारसे गोसो होनाया मोजां। नखर संसार आरो लोगोआरिफोरजों गोरोबना थानो हायोब्ला मोजां। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। जिउनि लोगोजों गोरोन्थि बुजिलायनो हागौ। बे बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। हाखु दाखुयै थिरांथा लानाया मोजां नङा। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 3। खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गलाब। मकर राशि। राशि बायदियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय गोरोबलायनायजों बारलांगोन। आंगो लोगोनि न'सिम आगान सुरनो गोनां जानो हागौ। अफिसनि खामानिनि थाखाय दावबायनो गोनां जानो हागौ। गोसोआव बानाय सोमजिखांनो हागौ। अब्लाबो खामानियाव गोसो जफिनगोन। जिउनि लोगोजों बुजिलायना सोलिलांनाया मोजां। हाखु दाखुयै थिरांथा लायैया मोजां। गोसोनि बाथ्राखौ गुबुननो फोरमायथिनो नाङा, नङाब्ला खैफोद फैनो हागौ। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 5। खाफाल गोनां गाबा जादों निला आरो खमला गाब। कुम्भ राशि। राशि बायदियै दिनैनि सानाव नोंथांमोनखौ बरादा हेफाजाब होगोन। जब मावग्राफोरनि थाखाय मोजां सान। दिनै मोजां रादाब मोननो हागौ। गेदेरफोरनि हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायनो थांनो हागौ। बाहेरानि जामुंफोरखौ जायैया मोजां। आंगोफोरजों सम हगारनाया गोनांथि। नखराव गोजोन खुसि फैगोन। गथ' गथायनिफ्राय मोजां रादाब मोननो हागोन। नखराव धोन बारायगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 5। खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब आरो गोमो। मीन राशि। राशि बायदियै दिनैनि साना गोदान मिजिंजों जागायजेननो हागौ। मोजां लाब खालामनो हागोन। थासारिया गाब गोनां जागोन। अफिसफोराव मोजां सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। गावखौ सिनायथि होनो हागोन। धोरोम फारसे गोसो जगोन। गिदिर थांखि लानायनि सिगां सानग्रोनाया गोनांथि। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 2। खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गोमो। दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।